So hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय मिस्टेक जालायलायो नामा so दिनै जोङो नानिजों आंजों डेटिंआवहाय फैदो मा होनो जोंहा दिनैनि दिनावहाय बयफ्रेन्ड गैया जाहैबाय नालाय बेखायनो नानिजों आंजों एसे डेटिं मारिनो फैबाय आरो नानियाबो जिहेतु दुखुथिया आंबो जिहेतु दुखुथिया जानानै दङ जोङो दायो डेटिंआवहाय फैदो आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो बे जायगाया मा जोङो फैदों ग्रिनवुडआवहाय सानैजोंनो जानोबो जेबो गोसो गैया ओंखाम जाखाना फैखादो अब्लाबो नायनोसै मा जानाय जायो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आजाव वेलकाम बोरै मोनगोन दा आंजों डेटिंआव फैनानै दा ओंखामसो जाना फैदो न' मा जागोन देलाय बरिं मोननायखाय फैबाय आरो जोङो जि मोजां ना नेचारेल जोङो बाहेरावहा जनो बाबाय आरो ओमफ्राय जि गरमबो मोन्दोंमोन एसे ओंखायनो बे सिङाव फैबाय आरो सिङावहाथ' एसिबो दंखायो नालाय आरामसे बेयावहानो फैबाय आरो जाया ना साननानै जोङो चिकेन चावमिन जाबाय ओमफ्राय मा थारबा चिकेन ललिपप मोन नामाथाय ओमफ्राय लाइम सदा सल्टेड लोंबाय आरो माथो खालामबावनो हाबबाय जि थिया जाखानांखागोन लोंखानांखागोन नङा होमबा जि टेस्टि खामोन आयु ओमफ्राय बेयावहायनो मोनसे सरप्राइज खोथाया जाहैबाय सासे मानसिखौ लोगो मोनदों आङो बेयावहाय फैनायावहाय नै बिथाङा बेनो मिस्टार अख्रां बेकार रमिय' आरो खोनानो मोनदों बा फेसबुकआवबो नुगासिनो बिथांनि मुभि फैदों दायो बेकार रमिय' होननाय ट्रेलारखौबो आं नायखाबाय आरो मोजाङानो मोनदों आरो एसे फोरमायना होदो नोंथांनि मुभिनि सायाव मुभिया ससिय' पलिटिकेल थिमा स' सेन्सर जाखानाय मुभि इउ सार्टिफिकेट मोननाय इउनिभार्सेल आनरेस्ट्रिक्टेड आरोखि स' बिदिनो जोंनि जेसेबां समाजनि बर' समाजखौ लानानै बानायनाय सिनेमा बे स' आसा खालामो रायजोफोरा नायगोन नायबासो माने मा होनो कभारखौ नायनानै जेरै बिजाब गांसेखौ जाज खालामनो हाया बिदिनो स' सावथुनखौबो ट्रेलाराव सोरबा एसे एनै प्रब्लेम मोनदोंनो स' बे जेबो नङा एक्सुवेलि बे बिब होखानाय दङ बे सेन्सरखायनो बिदि आरो बे सोदोबाबो मोनसे सोदोब लानानै सोरबा साफा सानैया एसे माबागासिनो आरोखि बे सोदोबाबो जेबो नङा एक्सुवेलि बे सिमासो आरोखि सिमा माने बाउन्ड्रि आरो बे माबायावबो दंखायो मा होनो बे साबटाइटेलाव दंखायो आरोखि स' आसा खालामो बिदि जेबो गोनो गोथो जायालासिनो रायजोफोरा सिनेमाखौ नायगोन नायनानै जास्ट खालामगोन दाउदानो गैखाया जेनेबा बेबायदि आरो सेन्सराव लांनाय लोगो लोगोथ' नोंथाङा जेनेबा बिदि रेस्ट्रिक्टेडखौथ' बिदि माबाखायोना ग्रेड होयो बिसोरो बिबो होयोना बिदि नुदों आरो आंहाथ' इसेबां नलेज गैया बिदियाव अब्लाबो जेनेबा सेन्सरनिफ्राय सार्टिफिकेट मोननाय लोगो लोगोनो मिथिखायो जे मा केटेगरिनि ना बेफोरबायदि आरो स' नोंथांमोना बेवहाय गोनो गोथो दाजा आरो नोंथांमोना जुदि दाथ' सिजोना सोलिगासिनो जोंनि बर' मुभिसफोरखौ दिन्थिनायनि स' नोंथांमोनाबो जुदि बिथांनि मुभिखौहाय नोंथांमोननि जायगायावहाय दिन्थिनो बा नायनो लुगैयोबा मा जागोन स' नोंथांमोनाबो जुदि नायनो लुगैयोब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावहाय होनानै होगोन आरो जिहेतु बिथाङा बुंबाय बिथांनि ट्रेलारा ओंखारबाय बिनि उनावहाय नोंथांमोना जेरैहाय ट्रेलारखौ नायनानै फुल मुभिखौ एक्सपेक्ट खालामनो हाया माबोरै जागोन स' नोंथांमोना खेबसे नायग्रो जिहेतु जोंनि बर' सावथुनफोरखौ नोंथांमोनानो सापर्ट खालामनांगोन अडियेन्सआनो जोंनि थाखाय इसोर बायदिखा आरोना अडियेन्सआनो सापर्ट खालामोबा आरो जोंखौ रावबो होबथानो हाखाया आरो स' आसा खालामो बिथांनि मुभिखौ अनसायगोन होननानै आरो आंबो बिराद नायनो एक्साइटेड आंखौबो लिंहरबानो जाबाय सियर आं लिंहरगोन नुगोन थाबैनो स' नोंथांमोनाबो कन्टेक्ट खालामबानो जाबाय बिथां अख्रांखौ गोजोन्थों थेंक इउ
Mana masih gendau labir bye-bye dong. Mana masih gendau labir bye-bye dong. Dinilai nung kau kan ayo gaya. मैं इस जन्म तक क्या अगले 7 जन्मों तक तेरे नहीं हो सकते मुझे बाइक वाला नहीं चाहिए मुझे बोलेरो वाला चाहिए बबे समाजनि बाथ्रा बुंदों नों निजोरा बै समाज जाय समाजनि मानसिफोरा सानाव गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै हराव राजखान्थिगिरिफोरनि उन उन खारफायो सेरसे अमा बेदरनि थाखाय दावस्रि आइथिं हांखोजों लिरनाय बे लाइजामनि गेजेरजों आंनि अननायखौ बावहरा आं नाजावबाय दंब्ला हिनजावमोननि बन्ध Aduh, Fitri jangan harus menang. Letrin sepak lambraya letrin. Oblan nih bekisau. Bima jelu wes bisa sokang fi menang guna menang alut. सानसे माथो मा मोनबाय थाखो आहाबा मानि सिन्था हेगार मा सानफ्रोमबो सिन्था आं थानांलाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ बिन्दास थानांगौ बसालाय मा खालामखोब्रा गाज्रि बुंनो मोना बिबाना बिबान थांसैलै ना होननानै बरिं लाइफ मा होनबावनो जेराव थाबाबो सुख गैया होनदो जों एसे फट' सट' क्लिक खालामबाय आरो एसे रिल्स बानायबाय माबाय ओमफ्राय दायो जोङो थांफिनगोन नोहाय उदैखौ थिखांनोनो हाला आं मिथिबायना नोंलाय हो हो ए नों माय सां सिरि सिरि थायोलै नोङो आंनि लोगोसो हय टटेलि आंनिफ्राय अपोजिट आं ओरैबायदि पेक ओमफ्राय इयो रायलायस्राया ओमफ्राय बियो इमान रानथेंथें ओमफ्राय आं इमान लदादा टटेलि अपोजिट हे हम नै रुमाव मोनफैबाय जि मेंबाय ड्रेस चेन्ज खालामना लागोन ना इनि उनावहाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौ